Hey everyone, kulumbai boinisimbw. So welcome back to my YouTube channel. Gasibw आंनि बे मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो फिन बरायनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। ओमफ्राय आङो नै बिसिबांबा गोबावनि उनावसो ब्लग लाबोफिनबाय। बिसिबांबा गोबावनि उनावसो after a long days. ओमफ्राय दिनैनि भिडिअआ आंना एसे मोजां माने इन्ट्रेस्टबो जागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम मोजां मोनोब्ला। आं एसे मा जेनेबा दिनै जोंनि न'आवहाय आंनि कन्टेन्टखौ खोन्थानोसै। दिनै जोंनि न'आवहाय माने जोंनि फुजा दङ। बे फुजाखौ आं मारै खालामो मारै खालामा आं देखायफेराखै मालाबाबो, खिन्थु आं नोंथांमोननो शेयार खालामगोन जोंनि फुजाया माबायदि जायो। ओमफ्राय ओरैनो एसे न'खरनि थाखाय एसे प्राइसिट खालामनो नागिरदों, माने मोजां गाज्रिनि थाखाय। स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामलांगोन। ओरैनोबाबो आङो भिडिअ हगारिया जा गोबावसैमोन। दाखालिहाय कभार डान्स लाबोदोंमोन ना आङो। कभार डान्सनि उनावहायनो आङो साननैसोनि उनावनो सानबायमोन आरोना कि आङो कभार डान्स मोनसे होबावनोसै होननानै। ओमफ्राय बेहाय साननाय लोगो लोगोनो अखानायै आं लोमजाबाय। ओरैबादि लोमजादों बेबो ना, ओरैबादि डेन्जार लोमजादों। बिसनानिफ्रायनो सिखारनो हायाखै आङो। ओमफ्राय गाज्रि लोमजाबाय नालाय, ओमफ्राय माने लोमजानाया आंनिसो माने आंनि दायावनो जादों आरोना। मानो होनब्ला आङो फास्ट फुड जायो। फास्ट फुडखौ आं कन्ट्रल खालामनो हाया, माने एकदम एभयडखौनो खालामनो हाया आङो। नांथारगौ जाबाय, माने हेबिट जाबाय फास्ट फुडखौ जानाया। ओमफ्राय बेजोंनो ओरैबादि गेस खारबाय। ओमफ्राय गेसजोंथ' मा जायो नोंथांमोनाबो मिन्थिखायो। गेसआ बयनावबो थायो होनना मिन्थिखायो। गेसजों गासिनिबो आगोलनि सानाय सुनाय बे आथिं सानाय मोदोम सानाया फैबाय आरोना। माने आंनाथ' आथिं सायोमोन उन्दैयाव गेलेनायाव बिदि सालाबायोमोन। दा बे फैफिनजोब्बाय आरोना सानाया। ओमफ्राय माथो खालामबावनो, ओरैबादि दुरबल माने जेबो एनार्जि गैयै मोनलाजोब्बाय। बिनि उनावहाय आङो साननै थादों खोमा आङो लोमजानानै। बिनि उनावहाय आङो अखानायै आं मामिखौ बुंबाय आं डक्टराव देखायथारसै, नङाबा माबाफ्राव जेनेबा मोजां मोननायनि थाखाय। ओमफ्राय मामिया आंखौ अखानायैनो लानानै थांबाय डक्टरनाव। ओमफ्राय दा मेडिसिन लागासिनो, ट्रिटमेन्ट जागासिनोमोन। दा लाला आरोना, दाखालिफोर साननै सानथामनि सिगां। ओमफ्राय दा मेडिसिन लानानै ट्रिटमेन्ट लागासिनोमोन आङो। ओमफ्राय दा बे मेडिसिनजोंनो आङो दा मोजाङै आइ एम वेल फाइन मोजां फिट जाबाय आं दा ओंखायनो आङो ब्लग लाबोफिनबाय। ओंखायनो दा फास्ट फुड जानायनि सिगां खेबनै खेबथाम सानो आङो जानांगौना सानाङा सानो आङो। ओमफ्राय हानो हाया, लोगोफोर जाबा लुगैयो, है जानोसैलै सानो आं। ओमफ्राय जाफ्लाङो, थैगोनसो। माने लुगैनानै थायो नालाय। ओमफ्राय है ओरै सानो आं जाला नामा दिनैहाय, आं बिदि साननानै है एसे लुगैगानो आन्था जानोसै सानो आं। ओमफ्राय जाफ्लाङो बाहायनो, थैगोनसो। माथो खालामनो, लासैनो एभयड खालामलांसै। जायखिजाया दा ओंखामबो जानो हाबाय मोजाङै। दाखालिखौथ' जेबो स्वादानो फैयाखैमोन, एकदम टेस्टलेस, जेबो माने रसि गैयै जाबायमोन आरोना, जेबो जानो हायै। स' बेखायनो ओंखायनो आं बुङो फास्ट फुडखौ एसे खम खालामनांसिगोन। आंनो मालायखौ आंथ' मोनथिया, आंनो खम खालामनांसिगोन फास्ट फुड जानायखौ। गेसआथ' बयनावबो थाखायो थानायालाय। ओमफ्राय स' बेखौनो आं सानो दिनै आङो माने मोजांबो जाबाय नालाय। ओमफ्राय दिनै ब्लग भिडिअ लाबोफिनबाय आङो। दा साननै सानथामा आं ब्लग भिडिअखौनो होनो ट्राइ खालामगोन आङो। होनोथ' होनो, खिन्थु होनायानो जाया। ओमफ्राय आं साननै सानथाम बिदिनो होनो ट्राइ खालामसै। मानो होनब्ला आङो उनावहाय आङो कभार डान्स मोनसे ग्रुप कभार डान्स लाबोनो नागिरदों। डान्स कभार लाबोनो नागिरदों आङो लोगोफोरजों 6 जन नङाबा 7। नोंथांमोना नायबानो जाबाय, लासै लासै फैलांगासिनो आंनि कभार डान्स भिडिअआ। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय अननानै। ओमफ्राय दा आं मानो होनो हाया होमबा लोगोफ्राबो माने इलेक्सनाव बिजि। इलेक्सना 26आव जागोन जोंना इलेक्सना कलेजनिया। स' बिनि थाखाय लोगोफ्रा एसे बेस्थ'। ओमफ्राय जों सानदों इलेक्सन बायनानै जोबस्रां जानानै जोङो उनावहाय नांगौबा कभार डान्सखौ लाबोनोसै। दाथ' लाबोजाया नालाय, माने दा एसे बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ'जोब। ओंखायनो आरोना, ओंखायनो बयनिबो उसुबिदाखौ नायनांगोन। ओंखायनो नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, मोजां मोनोबा आरो इन्ट्रेस्ट मोनोबा दे। स' थ'दो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो। हामदोंना फुंदों जाखोथाय आं मामि? हामदोंना फुंदों आङो? हामाखैना? आयं मोना सफैबाय। सफैनानै दा आराम्भ खालामसै। गासिखौबो प्रसाद एरि आराम्भ खालामसै। ओमफ्राय दा आंबो फ्रेस जानानै लाग्रोसै। ओमफ्राय टिफिन लाबोआखै मानो? गाइखेर लाबोदों। आब'आ थांबाय? आलु हानो नागिरबाय आङो, आलुजों कफिजों। ओमफ्राय नैबे दसे जिरायनानै दं नालाय आं बे स्टेनजों ब्लग खालामनो नागिरदोंमोन दहाय। ओमफ्राय स्टेनानो ओरैबायदि मा होनबावनो रागा जोंथावथाव, लाइटआनो जाला। ओमफ्राय दा बेखौ गोदानसो बिहरनांसिगोन। ओमफ्राय दा आङो आलु हानानै दोनसै। बाबाया
बाबा मोना मामि मोना खामानि मावगासिनो ओमफ्राय दा आं बेखौ आलुखौ हाखानानै दोनोबा बिसोरखौ ओंख्रिखौ हाखानानै दोनोबा आलासिफोरबो जालांगोन नालाय ओमफ्राय बेखौ हाखानानै दोनोब्ला आं उनावहाय थाब संनो हाबाय आरो ना बाबा मोना थाब संनो हानानै थाब जाहोहरनो हाबाय आरो स' बेखौ आं हानानै दोनसै मा ओंख्रि दङ जों आलुजों हानानै दोनबाय ओमफ्राय दा बेखौ थाब संनो हानायनि ओमफ्राय दा बाबाया डाइरेक्ट संनो हानायनि जों दा फुजा होनोसै बेस्थ' जासिगोन फुजा होनानैसो मोनजायो नालाय जोंना ओंखायनो दा आरामसे थाब संनो हानायनि आं बेखौ हाखानानै दोनबाय आरो गासिखौबो ओमफ्राय बेहाय देखायलांसै आङो मा खालामदों mana ya senang kulai sundri kulai ready खालामजोब्बाय आं जाया फुजा होनो नै प्रसादा हाबाय बेखौ देखायहरना ada एसे प्रसादा She's busy with someone. Please. Apa nak hulai? Seng mana fuza nak kita, mana fuza hiu jangan kena hot. Nokor ni santin tak kai? Ampai? Ini. Jangan nokor ni santin tak kai, santi kusin tak kai jangan fuza hiu ada na. Ampai jangan fuza ya, ini zaya. Bयहाबो आलदा फुजा थायो ओमफ्राय जोंनिया इदि जायो आरो जोंना मा मोनलाय बाबा फुलनि ना फुल प्रसादनि जोंना औ सोरबा बलिनि थायो माने अनेक रोखोमनि थायो आरो ना खिन्थु जोंना इदि आरो थांमारदों नामा बे फाग्ला गथ'आनो जेबो देरायाखै ओरैनो जानला माला फैलाबायदों आं दालालै बाल एथ' मोजां नुदों नाय उनाव नायगोन wah ombi hati marah nama nama lain apa hati marah boleh kau nak hati gemuk ayo bini hati kau nak lezat gemuk nak apa sih nubai ma siapa kombi ang samsabuakai ang direct sekarang ni baik olsa kamai di mana di mana olsa bini mengapa putih teh mencubai बढ़िया ये मुझे कह रहे ang malah bah Hindi nih blog kan askan हिंदी में ब्लॉग करो यार हिंदी ब्लॉग रहा अभी हम लोग आ रहा है सॉरी अभी हम लोग जा रहा है दुकान पे कुछ लेने के लिए और क्या बोले और हम नाच के आएगा और हम लोग एक पोर्ता खा कर आएगा मेरे पीछे sini baik dah Umi, थांदो बे बाइकआव गाखोना थांदो जों दा परथा जानो नागिरबाय जेबो जायाखैमोन फुङावहाय जों परथा जाना लाग्रोसै आं दाबो दुगैयाखै दुगैनो होननाया ओमफ्राय जोङो परथा जाना लानानै न'आव थानानै दुगैनोसै दादा आपको वीडियो में देगा हाँ मैं यूट्यूब है ना उधर देगा आपको माने बैहायबो दङ दखाना ओमफ्राय खिन्थु जों बिनिखौ जायो गोथाव मोनसिनो गोदै जायो गोथाव गोदै देयाखैबा थामस'सो नुखाबाय जानो आं बाखाबाय थामस'सो नुबाय जों जानानै फैबाय दा परथा गुरसे ओमफ्राय थांफिनसै दासो थांनानै दुगैनोसै आङो आयौ मासिबां गिदिर ट्राक बेलाय दा आङो दुगैखांबाय दुगैखांनानै दा आङो फुजा दसे जिरायनोसै आङो नोंथांमोननो देखायलांसै जोंनि फुजाया माबायदि जायो ओमफ्राय दा जोंथ' जेबो संथ'वाखै संनायालाय दहाय आं हाखाना दोनजोबखाबाय गासिखौबो ओमफ्राय दा नै आङो दुगैनानै ड्रेस गाननानै दख'ना गानबाय आरो ना ओमफ्राय दा फुजायाव थांसै थ'दो बिदिब्ला आं दा फोथाखौ थुगोना लानोसै फुजानि फोथा बेना माने बिजों दा बिजों औ बिजों बैजों औ बेजों
आङो मामिनि फुजा जोबजासे माने फुजा जोबजासे आङो रिल्स भिडिअ खालामदोंमोन ने ओमफ्राय दा ओंखाम मोनबाय खोमा माने ओंखाम उखैनो हालामोन आङो ओमफ्राय मा खालामा दसे रिल्स बानायसै होननानै दसे रिल्स बानायदोंमोन आङो ओमफ्राय दा जोङो प्रसाद जागासिनो जाजोब्बाय अलमस्ट जाजोबखाबायानो ओमफ्राय दा आङो ड्रेस चेन्ज खालामनानै एसे रेस्ट लानानै फैफिनबाय बेसे गोथाव जाया बेसेबां गोथाव जाया गोथाव गोथावनो गोथाव ना जासाबदो बेखौनो मिरामिस दिनै बिस्थिबारबो नालाय ओंखायनो औ दे जा मामिया लाबोबाय आं रुमाव जाबाय बिसोरो बेहाय जाबाय नालाय ओंखायनो आं रुमाव जाबाय पापर दङ सालाद दङ बेनि उनावहाय दालि कफि लाब्रा ओरैनो स' होमबा आङो जाग्रोना लानोसै ओंखामाबो मोनजायासैमोन बेसेबांबा गोबाव जाबाय 3ता जालायलायबाय दासो 4ता जाबाय मोनजाबाय दा स' आङो होथारसै जानाया उखैबायबो आङो ओमफ्राय दिनैनि ब्लगा आंना बेसेल'सैमोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोनदोंबा नायनो कमेन्ट खालाम माबायदि जादों खोन्थाहर ओमफ्राय माबायदि ब्लग लाबोनो लुगैजायो खोन्थाहर सोरबा होनो आब' नों प्रेंक भिडिअ खालाम आब' नोङो बिदि खालाम लोगोफोरजों बिदि माने मोनसे जकिंलि मोनसे भिडिअ फानि भिडिअ लाबो लोगोफोरजों बिदि बुङो आरोना स' आं लाबोगोन उनावहाय लाबोजोबगोन आङो ओमफ्राय दा दिनैनि भिडिअआ बेसेल'सैमोन मोजां मोनदोंबा खोन्थाहर लोगोफोर ओमफ्राय see you in the next vlog bye bye आंनि साननायावबो नोंखौ नुबा सुखु सना नोंखौ थाबाय सानना दा नों नङाब्ला गोजोना रोसो रोसो बारनाय बे बाराबो